Hello friends, नोंथांमोन बयखौ फिन खेबसे बरायफिनबावबाय। दिनैनि टपिकआ एसे आलादा जागोन। एनिथिं एमजे बिथांनि सायाव सावरायनो लादों आरो दा आं माने दा बिथांखौ केस होनाय मानायनि बाथ्रा एसे ओंखारदों, जेनेबा गावनि गार्लफ्रेन्डखौ देखायनायावहाय माने मोनसे इस्यु जाबाय आरोखि, नङा होमबा? दा बे इस्युआ बबेनिफ्राय बबेसिम फैखो होनोब्ला गिबियाव जोंहा रिंकि आब'निफ्राय भिडिअ खालामलायनाय जाहैबाय। बोरै थाङै थुङै माने रिंकि आब'जों फिसा मोनसे कन्ट्रभार्सि जाबाय, इमान गिदिरबो नङा। ओमफ्राय बेबायदिनो माखासे भिडिअ सोलिबाय, गोबां भिडिअ खालामबाय, थारमाने रिंकि भिएस एमजे बेबायदिनो खर' गारजि खर' गेसाव मोनलायनाय, बेबायदिनो गोबां भिडिअ बानायबाय गोबाङा। मिमार्सफोरखौथ' आरो मा बुंबावो, नङा होमबा? थिग बेबायदिनो बिथांनि माखासे सापर्टार फेन्सफ्रा माने डिमान्ड खालामदोंमोन जे गार्लफ्रेन्डखौ देखायनांगौ। आंबो देखायजानो लुगैदोंमोन, गोबाङा देखायजानो लुगैदों आरो बिथाङा देखायबायबो। दा देखायनायाव मोनसे फिसाथ' नंला, बेयो एसे गिदिर इस्यु होननांसिगोन, केस होलायनायनि बाथ्रा फैबायब्ला, नङा होमबा? दा माने ज' थानाय बिथांनि गार्लफ्रेन्डजों लोगोसे गोबां माखासे गिदिर मानसिफोर दंफायोमोननो आरोना, जेनेबा बे फट'खौ होफ्लांनायाव मोनसे इस्यु जानाय बायदि जाबाय आरोना। दा आं सानो जेबोथ' नङामोन खोमा, जेबोथ' इसेबां बेबायदि केस होलायथावनाथ' नङामोन खोमा आं सानो आरो। मानो होनबा बे फट'खौ लानानै गोबां गाज्रि खोथाथ' बुङाखैना, जास्ट देखायदोंल'सो। गाज्रि इन्टेनसनथ' नुवा, बिथाङाबो बुंनानै लाबाय रोखायै आंनाव जेबो गाज्रि जेबो इन्टेनसन गैयामोन होननानै। केस होलायनाय बाथ्रा ओंखारनायाव एसे दुखु मोनदों। एनिथिं एमजे बिथाङा दा गाव जेलाव थांनो होननानैबो थियारि होनना बुंबाय आरोना। दा जाय हक, नाथाय जों एसे गोसोखौ बोरैबा मोनदों आरो। मानो होनबा जों साननानै लायो जे एनिथिं एमजे बिथाङा माने फ्रि एन्ड अपेन माइन्डेड पार्सन होननानै जों साननानै लायो। बिथाङा गोसो खुला, दा गावनि सायाव जिखि बुङा, गावखौ सोरबा ट्रल खालाम, सोरबा कन्ट्रभार्सि लाबो, बायदिसिना खोथा बुं, बेखौ बिथाङा माने सैज्य खालामनो हायो। आरो बेफोरबायदि कन्ट्रभार्सि बा ट्रलखौ बिथाङा माने सैज्य खालामबोदों आरोना। बेबायदि मानसि बिथाङा माने फ्रि, एक्सुवेलि बेबायदि जानो नांगौ आरोना। जोंबो माने बिथांनि सायाव जोंबो गोबां फान भिडिअ खालामबोदों, बिथां एनिथिं एमजेनि सायाव। आरो गार्लफ्रेन्डखौ लानानैबो, गार्लफ्रेन्डखौ देखायनायावबो मोनसे बयबो बिदिनो खालामदों आरो जोंबो खालामबोदों आरोना। आरो इन्टारेस्ट नाङो बिथांनि भिडिअखौ नायनानै। स' बेखिनियाव बुंगोन जे जेनेबा केस होलायनाय बाथ्राया फैयाब्ला मोजां। माबाफोर गोरोन्थि नुयोब्ला माने खेबसे सानना नायनानै निमाहा होलायनायफ्रा मोजां खोमा। बेखिनि बाथ्राखौ आंबो ससियेल मिडियानि गेजेरजों बुंहरो आरोना, एसे सानबानो जाबाय। दा गुबुन मोनसे बाथ्राया जाहैबाय, आं माने बिराद बांसिन खर'आव नांदों आंनाव। मानो होनोब्ला सानै बर' सिख्लाया माने सासे दारि गोलावजों खारफालांदोंमोन जाहैबाय। दा बिसोरो हमजादों आरोना। बेखौ आं बड'लेण्ड बुब्लियाव नायदों, नोंथांमोना थांना नायहैबानो जाबाय। दा बेयो बिराद आसरित बाथ्रा आरोना। मानि थाखाय जोंनि बर' सिख्लाफ्रा बा बर' आइजोफ्रा, हिन्जावफ्रा माबोरै बेबायदि दारि गोलावजों खारफालांनाय, ए भगबान, मा जाबावगोनब्रा? सिगांनिफ्राय नायोबा दिनैसिम बेसेबां थावजेन जाखो, हमनोनो हाला माने। मानो बेफोरबायदि जादों? जादु होजायो ना माबाफोर होजायो ना फनाव जारियो? मानो गारनो हाया? दारि गोलावजों जोंनि बर' आइजोफ्रा, सिख्लाफ्रा खारफालांबाय थायो। बिनि सायाव गोथौयै जोंनि एक्सपार्टफोरखौ, जोंनि बर' गोरों गोरा मानसिफोरखौ रिसार्च खालामनांगौ होनना बुंदों आं। एसे गोथौयै एसे नायबिजिरनांगौ जाहैबाय। मोजां सेबनांगोन, मा खालाममारो बिसोरो? मानो थाखाय जोंनि बर' आइजोफोरखौ फाग्लि खालामजोबमारखो? मा हिसाबै बेफोरबायदि दिने गोदान खारफा होबाय थानो हायो? माने माबोरै फिदिंनो हायो बे खर'खौ?
सोरबा सासेया खारबाय थांफाबाय सोरबा सासेया बोरै थांफाबावनो हाखो सासेया थांबाय सानैया थांबाय साथामा थांबाय साब्रैया बोरै थांनो हाखो 100 जना बोरै थांनो हाखो 200 जना बोरै थांनो हाखो दिनैसिम साननानै नायोब्ला 1000 जन जालांबाय एसे साननांगोन मोजाङै साननांगोन बोरै बेबायदि जाखोब्रा बोरै बेबायदि जाथावना बोरै दारि गोलावा बेफोरबायदि सासे नङा सानै नङा साथाम साब्रै साबा 1000 दिनैसिम माब्रै बेबायदि खालामबाय थानो हाखो बे आसरित बिराद आसरित बाम्पाट आसरित बेखौ हमथाथारनांगोन जोङो एकदम हमथाथारनांगोन जोंनि समाजा जोंनि अर्गेनाइजेशन्स जोंनि आफादफोरा बेनि सायाव गोख्रों माने राहा लानांगोन बेखौ होबथानायनि बिसोरो दारि गोलावफ्रा सानै साथाम हाबा लायो उनावहाय गोदाव सोराव खालामो बिसोरनि हिनजावा खैबा जन जायो बिसोरजों थांनानै मा गोजोन मोनहैगोन साब्रै साबा 10 जनसिम हिनजाव लायो बिसोरो लानानै उनाव बेखौ लालायबाय बेखौ गारलायबाय बेखौ लालायबाय बेखौ गारलायबाय बेखौ लालायबाय बेखौ गारलायबाय बेबायदि बेजोंनो बिसोरो मा खालामो सुबुं अनजिमाखौ बारायो जोंनि मानसिया बेबायदि लांखार जाबाय थायोब्ला माथो ओरैनो सुबुं अनजिमा खमखा माथो उनहालागै माथो एकदम मिरु जिरु जाहैयो जोबलांगोन नामा जोंलाय सानसे एसे साननांसिगोनलै माथा बाहायनांसिगोन एसे माबायदि जादु होनानै दोनदों एसेनोसै लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो बे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला आरो भिडिअखौ शेयार खालाम